गोसोआव सानदों जानो हागौ दिनै एमजेआ जुदि आंखौ बोसोरनै सिगांनो बे सिख्लाजों सोमोन्दो गैया होननानै बुङामोनबा बेफोरबादि थगायामोनबा आं दिनै बेफोरबादि जानाय नङामोन खोमा। जे माबादि बियो बे सिख्लाखौ बाहायदों आरो बाहायनानै गोबां देहानि सोमोन्दो लाखिनाय गाबै गाबै बियो गोबां सावहोलांदों। गुड मर्निं लोगोफोर, गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरो बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थालायबाय आरोना लोगोफोर। लोगोफोर, नोंथांमोनाथ' आथिखालनि जुगाव नुबोगासिनो दङ दानि दिनैनि दिनावहाय सोरनि थाखाय दासिमबो भाइराल जाबोगासिनो दङ आरो जाबोबायबो थादों आरो न' लोगोफोर। जियानो जा लोगोफोर, बे समावहाय बांद्राय गोबाव खालामलियासै सिदानो डिसक्लेमारखौ लागायदिनि। नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नाय आरोना लोगोफोर, अब्लासो बुजि मोनगोन आरोना। मेगननि मोदैया मोदै नङा, प्रिति नार्जारिनि गाबनाया गाबनाय नङा, एनिथिं एमजेनि गाबनाया गाबनाय नङा। अब्ला बिथांमोना दिनै सानैबो ससियेल मिडियाआव फैनानै मा नाटक खालायफैदों आरोना लोगोफोर मानसिफोरनि सिगाङावहाय। गावबो दायखौ लाया, बिथांखौबो दाय होआ। सानैनि गेजेराव दाया सोरनि? सानैबो गोरोन्थि मावनानैसो बेफोरबायदि दिनै ससियेल मिडियाआवहाय बानसावदों आरोना लोगोफोर। मोनसे बाथ्राखौहाय प्रिति नार्जारिया गाव दिनै ससियेल मिडियानि दारै फोरमायथिदों आरोना लोगोफोर। जिहेथु दायो नोंथांमोना खान्दा गाननानै किसिं खालामनाय मोनसे रिल्स भिडिअ भाइरेलनि बागै आरोना लोगोफोर। बियो दायो हाबा जाखांनायनि उनाव नङा, बै सिगां हाबा जानायनि सिगाङाव सासे गुबुन सेंग्राजोंहाय सोमोन्दो बा मोजां मोनलायनाय बेफोरबायदि जानाय समावसो बेफोरबायदि जादोंमोन होननानै बिथाङा गुवारै फोरमायथिदों आरोना लोगोफोर। आरो एनिथिं एमजे ब्रादारखौ लानानै बिथाङा दिनै ओरैबायदि गुवारै बाथ्राखौ फोरमायथिदों, माने बिथाङा दिनै मानसिनि सिगाङावहाय मुहि होदों, माने गाबनाया गाबनाय नङा, ओरैनो गाबनानै खिथिब लादों, मेन दायथ'आ बिथांनिसो होननाय बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै दिनै गोबां बाथ्राखौ गुवारै फोरमायथिदों नोंथांमोननि सिगाङावहाय। आसलथे मेन भाइरेल जानाया मानि थाखाय जादों आरो बेफोरबायदि दिनैनि दिनाव बिथांमोना गावजों गाव रिप्लाइ होलायबाय थानाय ससियेल मिडियानि दारै बेखौ मानि थाखाय बिथांमोना बन्द' खालामनो हायाखै, जों गाज्रि मोनदों आरोना लोगोफोर। जियानो जा दिनै प्रिति नार्जारिया मा बुंखो बिथांनि बागै, बै गावनि भाइरेल भिडिअनि बागैबो आरो बिथां एनिथिं एमजेनि बागै नोंथांमोना खोनासंलांदो आरोना। बेफोर जे गासैबो दानि भाइरेल जानाय बे फट' एबा भिडिअ रिल्सफ्रा बेफोर गासैबो दानि हाबा जाखांनानै संसार जाखांनायनि उनावसो खालामनाय होननानै नोंथांमोना गोबां आंनि सायाव नंखाय फोथायनानै लाखिनानै थागोन। आंनि हौवा एमजेआनो जेबादि नोंथांमोननोहाय मोदै रुखु रुखु गाबनानै बियो बुंदोंना रायजोफोर, आरो नोंथांमोननि गोसोआ बिनि मेगननि मोदैखौ नुनानै बिनि दाहाखौहाय सानदों आरो बिजोंहाय गेब्लेफादों आरो थारैनो आंखौ गाज्रि होननानै सानदों। बिनि बे मेगननि मोदै गनायाव, बिनि जे मेगनजों मोदै फसरनानै गाफ्लानायाव बेसेबां सैथोता दं, दिनै आङो बुंफैनो गोनां जाबावबाय। गोसोआव सानदों जानो हागौ दिनै एमजेआ जुदि आंखौ बोसोरनै सिगांनो बे सिख्लाजों सोमोन्दो गैया होननानै बुङामोनबा बेफोरबादि थगायामोनबा आं दिनै बेफोरबादि जानाय नङामोन खोमा। सासे सिख्लानि लाइफखौ आं बरबाद खालामनाय नङामोन खोमा होननानै आङो गोसो सिङाव गोबां दुखु जादों। नाथाय उपाय गैया रायजोफोर, जिहेतु कर्ट मेरेज जाबाय, हौवा हिन्जाव जाखाबायबा जखन आङो संसारखौ जालांनो नाजागोनसै होननानै आङो बुंदों। दे जाबाय जाबाय बावगारनानै मोजाङै संसारखौ जालांगोन होननानै आं नाजादोंमोन। नाथाय रायजोफोर, जानो हागौ एमजेआ दिनै आंखौ हिन्जाव हिसाबैनो दिनै साननो हायासै खोमा, जायनि जाहोनाव बै आंनि गारबोनाय दिनावहाय एमजेजों लोगो मोनलायनायनि बोसोरसे सिगांनि जे आंनि जायजों हाबाया केन्सेल जादों, दिनै बे रिल्सफोरखौनो दिनै बियो गावनि मबाइलाव सोखोमानानै लानानैहाय दिनैनि दिनावहाय बियो गथ' गथाय संसार जाखालायनानैहायसो बियो दिनै आंखौ दायनिगिरि दिन्थिनो थाखाय बै रिल्सफोरखौ बियो ससियेल मिडियाआव भाइरेल खालामदों। होमबा रायजोफोर, नोंथांमोनाबो जानो हागौ आङो मुर्ख, आंहा मोजां गियान गैया, नाथाय नोंथांमोना बहुत गियानि, नोंथांमोना बहुत
साननो गोरों मानसिफोर दङ नोंथांमोना सानना नायदो जुदि दिनै बै समावहायनो दिनै बियो आंनि बे गाज्रि फट' रिल्सफोरखौ बेखौ जाय फट'फोरखौहाय आङो उन संसार जानायाव जोंनि संसारावहाय जेबो समस्या दाफैथों होननानैसो आङो दिन्थिदोंमोन दिनै बे फट' बे रिल्सफोरखौ बियो सोखोमानानै लादों होमबा आंनि गोसोआव दिनैहाय गोबां सोंलु फैदों जानो हागौ हयतोबा जाय एक्सखौ बियो बेफोरबादि बाहायनानै देहायारि सोमोन्दो लाखिनानैबो बियो दिनै बाहायनानै गारदों जानो हागौ आंनि सायावबो बेफोरबादिनो खाबु लादोंमोन खोमा आंखौ गारनो थाखाय जायनि जाहोनावसो बियो बेफोरबादि बुस्थुफोरखौ गासैबो बियो एभिडेन्स हिसाबै बेफोरखौहाय गासैबो बियो सोखोमानानै लाखोमानानै दिनैनि दिनाव गथ' मोनखांलायनायनि उनावहायसो बियो बेफोरखौ दिन्थिफैबाय दिनैहाय आंहा हाबा जानायनि उनाव ना आंहा रावजोंबो कोनो बेफोरबादि गाज्रि सोमोन्दो दं ना आं सोरबा सासे गुबुन हौवाफोरजों आङो रायलायो दिनै थेवबोनो बियो आंनि सायाव गोबां नंखाय इल्जामखौ लागायबाय भिडिअ'आ गोलाव जायोब्ला रायजोफोर नोंथांमोनाबो खोनासंनो बागोन ओंखायनो सैथोआ मा आरो बे जे बेसेबांबा दिनै रुखु रुखु गाबफैदों नोंथांमोननि गोसोखौ बायग्लिहोदों दिनै बे गाबनानै बुंनाय बे बाथ्राफ्रा आरोबाव बेसेबां सैथो बेफोरखौ आं गासैखौबो दिनै आङो फारि फारि बुंलांजोबगोन ना नेक्स्ट भिडिअ'आवहाय आङो गासैखौबो आं बुंजोबगोन तो बेनोमोन लोगोफोर भिडिअ'आ निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय आरोना लोगोफोर तो मैयानि समावहाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे भिडिअ होदोंमोन आरोना लोगोफोर बे गार्लसनि फादार जिथु आदैयाहाय जेबायदि बाथ्राखौ एनिथिं एमजेजों लोगोसे प्रिटिखौ लानानै जाबायदि बाथ्राखौ सोंखारिनानै बिथांमोनखौहाय रायदोंमोन रागा जोंदोंमोन बा एडभाइस होदोंमोन आरोना लोगोफोर बिथांमोना दिनै नंमारगौ एनिथिं एमजे ब्रादारनियाबो गोबां गोरोन्थि जादों आरो प्रिटिनियाबो गोबां गोरोन्थि जादों बिथांमोना दिनै ससियेल मिडियायावहाय गोबां मोजां मोजां गियाननि बाथ्राखौ बुङो नाथाय दिनै गावसोरनो माने लाजिनाय बाथ्राखौहाय दिनै ससियेल मिडियायावहाय बुंनानै लादों आरोना लोगोफोर मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना दिनै लाजिनांगोन गोबां मानसिखौ लानानैहाय दिनै बिथांमोना मोजां मोजां बाथ्राखौहाय लानानै भिडिअ'खौ आपल'ड होयो भिडिअ' खालामो नङा होमब्ला दिनैनि दिनाव जुदि गावसोरनो लाजिनांनायनि बाथ्राखौ मानो थाखाय खालामना लाखो गावसोरनि न'खरनि पार्सनेल बाथ्राखौ मानो ससियेल मिडियायाव दिनै बानसावनानै लाखो बिथांमोना दिनै गावसोरनो लाजिनांगोन गावसोरनो गन्थं खोमाखौ हानानै लादों आरोना लोगोफोर गावसोरनि मान सनमान हानि न'खरनि बाय बाहागोनि गासैबो गुबुना जायाखै गावसोरनो जानानै लादों होननानै बुंनांगोन दिनैनि दिनाव थ' लोगोफोर जियानो जा आंलाय माथो बुंबावनो बेनि सिगाङावहाय जिहेतु बाथ्राखौ नोंथांमोना गोबां सिगांनिफ्रायनो खोनाबोगासिनो दङ नुबोगासिनो दङ बिथांमोननि जिहेतु हाल साला माबायदि जाखो बोरैहाय जाखो आसा खालामो बिथांमोना दिनै ससियेल मिडियायाव फिन खेबसे फैफिननानै दिनै गावसोरनि न'खरनि पार्सनेल बाथ्राखौ बेफोरबायदि गुलुं गुजुं खालामनानै लाया आरो गोबां मानसिजों आरो मिनि जाफिना आरोना लोगोफोर नंगौ सानैनि दायाव सानैबो गोरोन्थि दङ दिनै सानैबो गोरोन्थि खालामनायासो बेबो जेना गावखौ बयबो गेदेर साननानै लायो हिनजावाबो हौवायाबो गावखौनो गेदेर साननानै लानायनि थाखायसो दिनै बिथांमोननि न'खरावहाय बेफोरबायदि गुलुं गुजुङा जादों गावसोरनि संसार जानायाव आरोना लोगोफोर थ' दाबो सम दङ बिथांमोना गोरोबनानै थानायनि जेबो गुलुं गुजुं जायाखै दाबो सानैजों मोजां गोरोबनानै अनलायनानै थायोबा रायजो जाफिननो हायो आरोना लोगोफोर जेबो बाथ्रा नङा बेफोरो गावसोरनि खानैनि गेजेराव गोरोबलायनायनिसो मोनसे गोनां बाथ्रा ना गावखौ मोनसे कन्ट्रल खालामनानै लानायासो गावनि सुबुंनि मोन्थाय आरोना थ' जियानो जा बेफोरबायदि भिडिअखौ आं फिन खेबसे नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव फंनैसो बाथ्राखौ बुंनानै शेयार खालामनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनियावबो नोंथांमोननि सेरावहाय आं निमाहा बिबाय आरोना लोगोफोर थ' जोबनायाव आरो नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसन सहैनाय बायदि स' थेंक इउ सो माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय